हेलौ लोगोफोर जोंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। नोंथांमोना जुदि गोदानब्लाथाय भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो भिडिअखौ नायखां लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। जों दिनै दुब्लियाव बेरायनो थांदोंमोन, बेखौनो ससे नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय। जोंनि दुब्लिया माबोरै नोंथांमोना जोबजासे नायलांब्लानो जाबाय दुब्लिया माबोरै। फोथाराव मा नागिरनो फैदोंलाय? फोथाराव मा नागिरनो फैदों नोङो? माइ गायनो जायाखै नोंसा? नै मा बिलाइमोनलै? जायखिजाया ओंख्रि जायो इखो। मा होनो इनि नामखो? मिथिया। जायो होनना मिथिगौ आं, ओमफ्राय मा मैगं मिथिया आं। मा नोंनि मथे मा मैगं इयो? माइबा होनोलै माबा भमब्रा मा? नंगौ। मा नोंसा माइ गायनो जायाखै? दानो माइ गायो नामा फाग्ला? जाबायानोसं फोथाराव दैयानो गैला, अखा हानाय नंला। दैयानो गैला जाजोब्बाय। ओइ सासे मानसिखौ दिनैसो नुदों आं, खाथियालागै थांनि इयाव आं। फाय जों दिनै फोथाराव फैदो। ओमफ्राय मा लांनो फैदो? मा लांनो फैदो माने फोथाराव माइ गायनो जादोंना जायाखै बेफोरखौ नायथिंबायनो फैदो आरो। नोंसा माइ गायोना गाया? गायो। बबेखिनियाव हाया? खायमा होननायाव। खायमायावलाय होमबालाय माइयानो गायखानायसो माथो। खोथिया फुयो फाग्ला। खोथियासो फुवाखै न'? फुवाखैनो। खोथियाखौ फुनानै गायगोन आरो ना? फुनानै गायगोन। आंबो गायनो रोंगौ, नोंथांमोन आंनि गायनायखौ नुनो मोनगोन आरो साननैसो बावसै। हौवा मानसियानो माइ गायो नामा? गायो दा नायबाय था। सल' खननायखौ दायो थिखांना हरनांगोन दे। ट्रेक्टर ना मा जाखोब्रा बेलाय? माबा खांसि गिदिंलायनाय, ओंखाम जाग्रा थोरसिखौ लगायना लादों खोमा। फाग्लानो आयौ गिथाव बाथाव मा खालामदोंब्रा इलाय? केमेरायाबो देन्जार मावखायो। केमेरायानो देन्जार मावखायो नोंना। ओइनै सासे मानसिखौ दिनैसो नुदों, नोंथांमोना नाहरबानो जाबाय। इखौ आङो नागिरनायखौ फैनाय जादों। बिथांनि साबसक्राइबार लोगो मोनदों बिथाङा, नाथाय साबसक्राइबआनो खालामाखै। आं रायनो फैदो दिनै फोथारालागि रायनो फैदो। सोबानाबाबो साबसक्राइब खालामबोगोन ना बिथांखौ। हेलौ साबसक्राइबार न' मा नोंथां मा खालामदों? सादासो नागासिनो। सादा जाया होनदों नामा? नों आंनि चेनेलखौ मानो साबसक्राइब बानायाखै? बिथाङानो आंनि चेनेलखौ साबसक्राइब बानायाखै, बिनि थाखायनो फोथार नागिरना फैदो। थुग्लिबा बानायनो होथारबाय दिनै। मबाइलखौ लाना बानायाबा न'? मबाइलखौ लाना बानायना गैया, दा फोथार नालाय लाबोफायाखै। ओमफ्राय दायोबाबो बानायना होफैगोन आं फैनानै। नागिर फैनाय जादों बेखौ मिथिगौ। आंनि चेनेलखौनो नुवाखैनो बिदिनो लागि। ग्रिनलेण्ड खोथिया गेजेराव मा थायो नागिरनि। देन्जार नुखायो। खुसेर बागान बायदि नुदोंलै। आयौ हाराव हाथाव मा बेलाय? Hey Mr. Bully, won't you just see right through me? On the dying days when I ask for forgiveness or myself. Hey Mr. Bully, what'd you think when you pushed me out of my own head where everything made sense? Breathing in the lies that keep me open from the truth that keeps me holding on to your loss. What do you think about me when you destroy what is inside me? I'll carry on. Say
what you're fighting for. I close the chapter where I'm ripping out my pages. Stop the fire under my skin. Oh, light the blaze again that stood alive for ages. Breathing in the lies keep me open from the truth that keeps me holding on. Holding on to your loss. Where do you think you'll find me when you destroy what is inside me? I'll carry on. I'll carry on. I'll carry on. Wस्तु Manba coklat deh. नै बे जोंनि जाबाय गोथैसालि मानसि थैबा बेयावनो लाबोयो जों गामिनिफ्रा सानदुंजों बारा मोजां नुवाखै इ जाबाय सप्लिं Sini. Ayu. Dia masih macam berhidang. जोंनि जागानि मथारि जायखिजाया दंग' दैया मोजांथार फैदो ना दुगैया mana? La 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 Siapa? Siapa ya? Hai. Mama dong lah. Mana sih tu? Ani mama kau Ani di sana. Mama dong lah. Ame ko na wala do na na lagi. Hai Hen. Hai. Me ko na hamaza de. Hamaza de kuzo ido. Jangan kata Wala wala no pwede na ba? Ren seng mama dong lah. Ang bis na kung si buray dong. Ginatyo full na gibe dong gibe dong. Nengker nagin pwede sanga. Maku kulin nanti. Maku kulin lagi tu. Ba live sila na pwede na mate. Ang live bun kare. Ani ti sana subscribe lam ne. Hai Henok. Ah bisa. Ijai shot. Kau kalian tu? Ay na to full na ha kasi gibe hate.
Ê 마바나 이 나트 풀린다 해. 그 마바나 수. hả? Được rồi, rồi đấy, xe ổ khá. Ê, chính mà đánh mà. Bố vẫn. Này, xuống chít lên rồi, mà vào bên này. Ê, đi nè. 근데 나가 못한 참기 뭐야 시에 발코는 Chắc 디가 mà hay cái này thì camera đi ra khỏi này. Bố vẫn đi nữa. Sao thằng nè? 아따 হ্যাঁ কি খবর তা পানি সাবাকে শুরু করি হয় একদম পানী হৈছি তাই পেলাই হাই বুলি কৈ দিয়া একবাৰ হাই বুলি কৈ দিয়া হাই বুলি ক হ্যাঁ বলি হাই হাই কি করবা সাথে এটা আমাৰ আইতা হ্যাঁ মা কো গেছি হা মাই আছে ঘৰতে দেখাই নাপাওঁ তো মাতি মাতি হা মাতি মাতি যাওঁ দেখাই নাপাওঁ নাহা দুইটা কি কৰি আছা কৰো ঘৰৰ আছে নে ই পানী হৈছি চোতালত কাৰণে অহা নাই পানী চিৰ অঁ আকৌ কত উঠিবা নলি না হা কত নলি বাহিৰটো কত ভাবিবলৈ নেদিলা হয় না অঁ এদে যে হাঁহি পৰো হাতে পৰি কৰিব Oh, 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 oh.